बर' मिडियाम माखासे स्कुल थासेयावबो बर' बिजोंजों फोरोंनाय जाला होननानै खोनाहैदों आरो दा बेफोर मानि थाखाय जादों सारनाव जों बेखौनो सोंनो फैनाय जादों। गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम दिनै बे हाबाफारिखौ लानायखाय आं मिथिंनिफ्राय आं मोनथिनायनिफ्राय बा गिबियाव बेहाय गोबां बर' फरायसालिफोर दंमोन। जेब्ला आं बेहाय फैजेनो 2011 मायथाइयाव होमबानि समनिफ्रायनो बेहाय बर' मिडियामनि खुदियाफोर गैखाया। बेनि जाहोना जाबाय गामिनि जेसेबां गार्जेनफोर दङ बे गार्जेनफोरा बांसिनानो दा सान्दि माने गुबुन हारिनि बिहामजो लाबोजोबनाय जानायलाय खुदियाफोरखौ माने गावनि न'खराव रायलायनाय सरसा गैया जाहैबाय। फारसेथिंजाय सरसा गैयिनि थाखाय दा खुदियाफोरखौ एसे एनै न'खराव फोरोंनो थाखाय गावनि रावजों माने फोरोंनो माने गोब्राब जाना फैबाय। जिहेतु बिसोर माने गुबुन हारि आरो गुबुन रावजों रायलायग्रा, बेखायनो माने खुदियाफोरखौ दा फरायसालियाव माने मिडियामाव हगारनो माने गोब्राब मोनहैबाय बिसोरो। बेनि थाखायनो जोंनि बे फरायसालिफ्रा जोंनि बे ओनसोलनि फरायसालिफ्रा बांसिनानो बिदियावनो बर' मिडियामनि खुदियाफोरा माने जोबनानै थांदों। गासै बेसेबांसो फरायसालिफोर दंमोन बे सिमलगुरि एरिया? सिमलगुरि एरियायाव गासै 12 गुदि फरायसालि दं, ओमफ्राय गोजौ फरायसालि गंसे दं, गेजेर फरायसालि गंथाम दंमोन। गंथामनि मादाव गंसेया दा गोदान एसे बावैसो सोसनजानाय। बेबो जेनेरेल गुदि फरायसालिजोंसो सरजाब जाबाय। 2 एपइन्टमेन्ट मोनदों। अथास बिसोर माने बर' मिडियाम फरायनायखामोन, खिन्थु दा हारसा फोरोंनांगौ जादों। बे 12टा बर' मिडियाम फरायनाय, अथास आं माने हारसाखौ लिरनोबो रोङा आरो फरायनोबो रोङा। दा माने बाध्य गोलैनानै आं माने हारसानि माने लिरनो सोलोंनो गोनां जादों आरो माने फोरोंनो गोनां जादों। दा बेयाव गासै 12टा स्कुलाव फरायसालियाव मोनसेबो बर' बिजोंजों फरायनाय गैया नामा? बर' बिजोंजों फरायनाय फरायसालि आंनि गामियाव जयपुर गुदि फरायसालि होनना बुङो, जयपुर गुदि फरायसालियाव दङ। ओमफ्राय 1 नं बिक्रमपुराव दङ, 2 नं बिक्रमपुराव दङ। बेनि अनगायै बाद बाखिखिनियाव बर' मिडियामाव फरायनाय खुदियाफोर गैया। दा बेयाव बर' बिजोंजों फरायनाय गासिबो फोरोंगिरिफ्राबो गासिबो बर' बिजोंनि फरायनाय गोजाखा नामा? बर' बिजोंजों फरायजोबनाय नंजोबा। जों बेहाय बर' बिजों